खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कक्राझाराव दुलाराय बर' फरायसा आफादा गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दुलियाजानाव खौरांगिरिनि न'खौ दुथांफोरा अन्थाइ खुबैदों। बिजनी नोगोर बर' समाजनि बानजायनायाव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि। गुलि गावनायनि सन्देह गोनां जाथायनि उनाव बिहुपुरियाव दुंहाव थासारि। गुवाहाटीआव एटिएमनि रां लुथिग्रा सानै सोद्रोमाखौ हमदों पुलिसा। छयगावआव दुखुनांथाव लामा जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा आरो सासेया गोब्राब जोखोम। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बादिनो देग्लायबो गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा कक्राझार जिल्लानि एबसुनि मददजों कक्राझार सोरखारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो बैसागुनि गोथां फिरफिलाखौ बिरहोयो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बैसागुनि हामलायथिखौ बावो फारियै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, कक्राझार समष्टिनि एमपि जयन्त बसुमतारी, सानजा कक्राझार समष्टिनि एमएलए लरेन्स इस्लारि, बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारीया। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानायनि गेजेरजों बर'फोरा बुहुमनि जेरावखि थाहैया मानो रंजालि बैसागुखौ गोग्गायै फालिनांगौ होननानै बुंथियो। गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बर'नि गोबांथार माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोर, सेंग्रा सिख्ला, बोराय बुरि, गथ' गथायनि मैखोमै बाहागो लानायजों मोजाङै मोजां जाफुंसार जालाङो। गोदान बोसोरनि गिबि सानावनो दुलियाजानाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि सिनायमोनै दुथांफोरा गावारि निउज चेनेलजों सोमोन्दो थानाय सासे खौरांगिरिनि न'आव अन्थाइ खुबैदों, जायनि जाहोनाव खौरांगिरि ब्रजेन गगैनि न'आव थानाय माखासे सम्पथिफोरा खहा जादोंमोन। खौरांगिरि ब्रजेन गगैनि बादिब्ला बे गाग्लोबनाय जाथाया दुलियाजाननि नौहलिया पुलिस आउटपस्टआव मंगलबारखालि सोमजिनाय मोनसे गिख्रंथाव थासारिनि सायाव फोरमायथिनायनि उनावनो जादों होननानै फोरमायथिदों। बे जाथायखौ दुलियाजाननि खौरांगिरि आफादा गोख्रोङै सोंखारिदों आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो सिनायथि होनो आरो साजा होनो गोख्रोङै दाबि दैखांदों। देग्लाय 25 बोसोर बैसोआव आगान होनायलाय बिजनी नोगोर बर' समाजा रुपाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबोखौ साननैनि हाबाफारिजों जोबोर गाजा गोमजायै बिजनी बान्दब गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। 15 एप्रिल मंगलबारखालि गिबि सानाव मोन 19 फारानि फिरफिला बिरहोखांनायनि उनाव रुंसारि मोननो बिबार बावनाय जायो। थुनलाइयारि हाबाफारि आरो गेलेनाय, देमसि मोसानाय, जावजा मोसानाय बायदि रोखोमनि हाबाफारिया जानानै थाङो। दिनै नैथि सानाव बिजनी नोगोर बर' समाजा बिजनी नोगोर सिंनि लामाफोराव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बे हारिमुआरि हानजा सुरनायाव 1 नं काबुलिबागाना हौवा गोदान, रिंखांफुरिया हिन्जाव गोदान, लाइमोन नोगोरा ना गोग्रोमनाय, दैमाफुरिया मैगं खाहैनाय, सुदेमफुरिया एम्फौ फिसिनाय, माइनाव नोगोरा बैसागु मोसानाय, लोगोसे 1 नं दैमु नोगोर, 3 नं दैमु नोगोर, अनसायफुरि, बड'फा नोगोर, दिदोमफुरि, दैमालु नोगोर, निजोमफुरि, जौगाफुरि बायदि भाराफोरा हौवा हिन्जाव बयबो लामा लामा बैसागु मोसाना दिन्थियो। लोगोसेनो बिजनी नोगोर बाथौ गौथुमा बाथौ आरज मेथाइ रोजाबनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हादोंमोन बे हारिमुआरि हानजा सुरनायाव बाहागो लानानै। मख'नो गोनांदि बे हानजा सुरनायाव खमैबो 500सो सुबुङा बाहागो लादोंमोन। सोनारि गामियाव सिलाइनि गुलि गावनायनि सन्देह गोनां जाथायनि उनाव आसामनि बिहुरिपुरियाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। रिपर्ट बादिब्ला सासे गामियारि चन्द्र बिश्वासनि बारान्दायाव मोनसे गुलि गोमनाय जादोंमोन, जायखौ लानानै गामिनि सुबुंफोरा जिंगासिदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बारान्दायाव गोग्लैनायनि सिगां बिश्वासनि न'नि थिननि उखुमाव गोग्लैदोंमोन गुलिया, जायनि थाखाय
बेखौ खाथिनिफ्रायनो गावनाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव जायगानि पुलिसा नायबिजिरनायखौबो जागायदों। गुवाहाटीआव एटिएमनि रां लुथिग्रा सानै सोद्रोमाखौ हमदों पुलिसा। मख'नो गोनांदि गोबां दाननिफ्रायनो गुवाहाटीनि थागिबि सुबुंफोरखौ गिखांहोग्रा एटिएम सिखाव हानजानि सानै सोद्रोमाखौ नुनमाथि पुलिस थानानि मोनसे पुलिस हानजाया हमनो हादों। हमजानाय सानै एटिएम सिखावनि सिनायथिखौ बिहारनि थागिबि हरिओम आरो बितु कुमार होननानै मिथिमोननाय जादों। बिसोर सानैबो गासै नोगोराव गोबां एटिएमनि रां आरो गोबां सुबुंफोरनि रां खावनायनि नेटवार्क सालायगासिनो दङमोन होननानैबो पुलिसा सुलुङाव फोरमायदों। सयगावआव दुखुनांथाव लामा जाब्रबथाय। कामरुप जिल्लानि सयगावआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सानै लाइमोना जिउ गोमादों आरो गुबुन सासेया गोब्राब जखम जायो। बे जाब्रबथायजों जिउ गोमानाय सुबुंफोरखौ भाटिपारा गामिनि 20 बोसोर बैसोनि दिप दास आरो माजपारा गामिनि 21 बोसोर बैसोनि मिजरुल आली होननानै सिनायथि होनाय जादों। गुबुन फारसे चिरन्जीत दासआ बे जाब्रबथायाव गोब्राब जखम जादोंमोन, जायनि थाखाय थाबैनो फाहामथाय होनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जायो। बे जाथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गोख्रै खारनाय गंसे कारा उनथिंनिफ्राय साखा खबनै गारिखौ सौख्रांदोंमोन, जायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। बे समाव जायगानि पुलिसा सौख्रांनाय साखा खबब्रै गारिखौ संदाननो जागायबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।